लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ'आवहाय आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र' भिडिअ नुनानै मिथिखाबाय जानांगौ बे भिडिअ'खौ आं मानि सायाव बानायदों नङा होमबा। माने जोंहा थांनाय समावहाय चिरां रानिखाता फरेस्ट अफिसावहाय जिथुनाखि माखासे सावथाल आदिबासि नङा होमबा बिथांमोनहा फरेस्टफोरनि माबायावहाय केम्पखौ गाग्लोबफैदोंमोन, सावफैदोंमोन, गारि बुख्रुबफैदोंमोन, गारि सावफैदोंमोन। नै बिथांमोनखौहाय हमनो मोनबाय बा मास्टार माइन्डफोरखौहाय हमबाय होननानै जोंहा गोबां निउसाव होगासिनो बा होदों आरोखि। दा बिनि सिगां आं नोंथांमोननि सिगाङावहाय मोनसे रिकुवेस्ट खालामो, नोंथांमोना हाजासे नैबे फट'खौ नायनानै ला। बे फट'आ जाहैबाय आंनि माबा जायो मा होनगोन बियो बिबोनां, आंनि बिबोनां जायो। बिथांनि नामा जाहैबाय माया बर', गामिया जाहैबाय कुसुकाटा, पिन नाम्बार 781367, ओमफ्राय PS तामुलपुर बाक्सा। आंनि बिबोनां दै हिनजावसा, माने बियो गोमानानै दं। माब्रै गोमानानै दं होनोबा बिथाङा एसे मेन्टेलिटि प्रब्लेम जादों दै। मेन्टेलिटि प्रब्लेम जानानै माने जेराव मेराव आन्दायलाबायनाय, अबावबा थालाबायनाय, अबावबा बेबायदि जादों। माने बेफोरबायदि जानाया एसे गोबावैनो जाबाय, बांद्राय गोबावबो जाद्रायाखै, जास्ट सप्ता खननैसो जाबाय दै बे मानसिया। खिन्थु सिगाङाव ओरैबायदि मोजांसोमोन, ओरैबायदि माने मेन्टेलिटि जेबो प्रब्लेम गैयामोन। ओमफ्राय नैबे सप्ता खननैसो जाबाय माने अबावबा माने लेखाफ्राव फावथेन लालाबायनानै अबावबा लिरलाबायनाय, अबावबा माबा जिरायनानै थालाबायनाय, बैफोरबायदि जादोंमोन आरोखि। ओमफ्राय दा बेखौहाय सानसे फार्स्ट टाइमावहाय बेखौ अबेबा मोनसे जायगायाव अबेबा सकआव माने बेफोरबायदि जिरायनानै सावगारि आखिलाबायनाय बेफोरबायदि गोमानानै दंमोन। ओमफ्राय दा बेखौ बेबायदि मोननानै न'आव लांफिनदोंमोन। ओमफ्राय दा न'आव लांफिनोब्ला माने बियो आरो बेफोरबायदिनो गोमाबावबाय आरोखि। माने सोरबाया साननो हागौ सोरबा गोसथोनायजों खारदों, सोरबा हौवा जों खारदों बेफोरबायदि साननांगौ, नाथाय बिदि नङा। माने मेन्टेलिटि प्रब्लेम जादों आरोखि। मानसिया एसे मोजांसोमोन, बोरै बेफोरबायदि जाखो मिन्थिनो हाला, हमनो हाला, मा जादों सिङाव मा दं बैफोरखौ मोजाङै मिन्थिया आरोखि। नोंथांमोना स्क्रिनाव होनाय नाम्बाराव बबेबा खन्द'आव अबावबा गोग्लैसोना थानाय, अबावबा उन्दुनानै थानाय, अबावबा माबा मोनसे मांगिहैनाय, सोरनावबा बिहैनाय जानो लोंनो दखान सखान लामा सामा, नोंथांमोना बे मानसिखौ नुयोब्ला अननानै प्लिज होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय। नोंसिनि माया बर'आ नै बेयाव दङ होननानै अननानै कल खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय प्लिज। हाम्बल रिकुवेस्ट, माने तामुलपुर बाक्सा दै, तामुलपुर बाक्सा। कन्टेक्ट नाम्बारा होखाबाय, गामिनि नामा कुसुकाटा लोगोफोर, ओमफ्राय पिन नाम्बारा 781367, PS तामुलपुर बाक्सा। नोंथांमोना अननानै जायफोर अबावबाफोर नुयो प्लिज कन्टेक्ट खालामना खोन्थाहर अननानै, आंनि बिबोनां दै। ओमफ्रायहाय लोगोफोर जोंना फैदो दानिया मेन उद्देश्य होनोब्ला माबाया नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रोदो नोंथांमोना। जोंहा जिथुनाखि रानिखाताया नङा होमबा एकदम बिथांमोनखौहाय हमबाय आरोखि, मास्टार माइन्ड आरोखि बिथांमोना। मास्टार माइन्डखौ हमनो मोनबाय होननानै गोबां निउसाव जेन'ब्ला आरोना। जिथुनाखि ओरैबायदि जादोंमोन थांनाय समावहाय, जिथुनाखि जोंनि चिरांनि जिथुनाखि माबा फरेस्ट नङा होमबा, फरेस्टफोरनि हायावहाय बिथांमोनहा आदिबासिफ्रा जानांगौ बिथांमोना बाहेरनिफ्रायसो फैनायबो जानो हागौ खोमा दै। बिसोरो फरेस्ट रिजार्भआवहाय
हादान दाननानै न' लुदोंमोन दा बेवहाय माने पजिसन हमना लाबोदोंमोन जाहैदों बे पजिसन हमना लाबोखांनायनि उनाव हरावनो माने माबा मोनसे सहि बायदिसिना लानानै बिथांमोनखौ हगार हरफिनदोंमोन ओमफ्राय अखानायै फुङाव फैनानै 9टासोआव बेफोरबायदि दावरावा जादों जाहैदों आरोखि अब्ला लोगोफोर आं दिनैनि थारिखआव बुंनो सानो जोंनिनो हायाव नङा होमबा जोंनिनो हायाव जोंनिनो जायगायाव जोंनिनो न'आव हाबनानै बोरै बेफोरबायदि खालामनो मोनखो बिसोरो बोरै बेफोरबायदि खालामनो हाखो जोंनि बिटिसि सरखार हाग्रामा महिलारि सार बिथां सलायनाय नङा होमबा बिटिसि सरखारा दिनैनि थारिखआव पावारानो गैयानो पावारलेस अब्ला नोंथांमोना मा बुंगोन दिनैनि थारिखआव जोंहा हाग्रामा महिलारि सारखौ मा बुंगोन नोंथांमोनहा दिनैनि थारिखआव हाग्रामा महिलारि सारा बुंदों जाहैबाय फरेस्टनि पावार बा फरेस्टनि माबाया आयेना बिटिसि सरखारनाव गैयानो होमबा दिनैनि थारिखआव थांनाय समाव बुंदोंमोन बिटिसि आव बेसेबांबाथा माने पावारखौ लाबोफिनबाय 19टा ना बेसेबांबा पावारखौ ना 15टा होनदोंमोनथाय बावबाय आं माने पावारखौ जिथुनाखि थांनाय पावारखौ लाबोफिननो हाबाय होननानै बुंदोंमोन ओमफ्राय जोंहा हिमन्त बिश्व शर्मा मामायाबो बुंदों जे बिटिसि आव माने जेबो आउटनि माबाफ्रा जेबोरावबो पावार गैया होननानैबो बुंदोंमोन जोंहा हिमन्त बिश्व शर्माया माने आंनि बै नेक्स्ट भिडिअ लास्टाव फैगोन दै स्क्रिनाव टाच खालामना नायबानो जाबाय नोंथांमोना जा माने बेयाव नुगोन आरोखि स्क्रिनाव फैगोन लास्टाव माने बेवहाय बुंदों जाहैबाय हिमन्त माबाया बिश्व शर्मा मामाया माने बिटिसि नि पावारा हाग्रामानाव दंजोबखायो ओमफ्राय आउटनिया रावबो बेयाव जेबो खालामहैनो हाया हिमन्त बिश्व शर्मा मामायानो जेबो खालामहैनो हाया जाहैदों बिटिसि आव माने गावनो बुंखादों जोंहा हिमन्त बिश्व शर्मा मामाया अब्ला दिनैनि थारिखआव हाग्रामा सारा माब्रै बुंखो जे फरेस्टनि माबानि पावारा बिटिसि आव गैया होननानै होमबा दिनैनि थारिखआव बेखौसो नुयो जे जोंहा हाग्रामा महिलारि सारा माने भट नङा होमबा जिथुनाखि भट गोमाजानो गिनानै दिनैनि थारिखआव माने जोंहा नैबे माबाफोरखौ आदिबासिफोरनि सायाव जेबो बुङाखै आरोखि जेबो माने उत्तर गोरा फंसे बुङाखै अब्ला दिनैनि थारिखआव गावनि लाबा लाबसो होननांसिगोन बेखौ नङा होमबा माने पावारनि थाखाय दिनैनि थारिखआव गावनि भटार्सनि थाखाय गावनि भटनि थाखाय गाव देरहानांगौनि थाखाय भट बेफोरनि थाखाय माने दिनैनि थारिखआव आदिबासि सावथालफोरखौ जेबो बुङाखै आरोखि जोंहा हाग्रामा महिलारि सारा ना बिसो जाहैबाय दिनै गावनि न'खरावनो सोरबा बिदा फंबाया जोंथ' गासिबो बर' नालाय गासिबो जोङो खौसे न'खरसेल'खा नालाय नङा होमबा दिनै जोंनि बिदा फंबायखौ सोरखौबा खुनि खालामबाय जोंनिनो बेसेबांबा खस्थ' खालामनानै मोननाय बे मोनसे फरेस्ट रेन्जार अफिस नङा होमबा बेयो जोंनि बर'निनो दै बेसेबांबा खस्थ' खालामनानै मोननाय बिनि थाखाय गोबां मानसिफ्रा सोरबाया जिउ बावलांबाय सोरबाया नाना रोखोम जालांबाय बेफोरनि थाखाय दिनैनि थारिखआव ओरैबायदि खस्थ'यै मोननाय बियो बेखौनो दिनैनि थारिखआव गुबुन जाथिया बुफायफैबाय बुख्रुबफैबाय सावफैबाय अब्ला दिनैनि थारिखआव बेखौ सलायग्रा बे ओनसोलखौ सलायग्रा बिटिसि नि सरखार हाग्रामा महिलारि सार नङा होमबा बिथाङा पावारानो गैया जेबोखौनो खालामनो हाया होमबालाय माथो मा पावार दङ होमबालाय मा पावार दं जोंहा हाग्रामा महिलारि सारनाव नैबे बे आरोखि अब्ला लोगोफोर बारा पेक बुंबाय थाला नङा होमबा आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जालांदोंबा निमाहा होबानो जाबाय ओमफ्राय लास्टआव आं बेखौनो बुंबावनो सानो जोंहा माया बर' बिबोनांखौहाय प्लिज सोरबाफोर बाक्सानि नुदोंब्ला अन्नानै नोंथांमोना खोन्थाहरदो दे कल खालामनानै जेरावखि थाया दखान सखान अबावबा लामा सामा नुदोंब्ला अन्नानै बिथांखौहाय नोंथांमोनहा होखानाय कन्टेक्ट नाम्बाराव कल खालामना खोन्थाहर आरो नोंथांमोनहा बे कन्टेक्ट नाम्बारखौ रोङाखैबा डिसक्रिपसनाव आंनिबो नाम्बार दङ आंनि वाट्सएप नाम्बार दङ माने वाट्सएपल' सोलियो दै ओमफ्राय नांगौबा आं गोनां जायोबा नोंथांमोना नुदोंबा कल खालामहरबानो माने मेसेज खालामना दोनहर कलबो फैयो फैनायालाय ओमफ्राय आं बांसिन बेलेग मबाइलखौसो इउज खालामो नैबे मबाइलखौसो इउज खालामो दा भिडिअ बानायनाय मबाइलखौ बारा इउज खालामा आरोखि अब्ला लोगोफोर बे भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय थेंक इउ सो माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय